पहिलानो बेले-बेलेके हामबाय मारगो जत हानि सिनि हानि बुसा हातै तो फना हामजाकनाय दक्टर सबानि सिबाय मेर हो बिसिकतालनि सिनि 2021 नि फर्स्ट हाई कोर्ट नि केस हियरिंग 2 टाइम्स संखा पहिलांके इलेक्शन नितगी एडिस इलेक्शन नितगी तिनि खांके टीपीएफ स्ट्राइक खाइमानो तगी स्टेट गवर्नमेंट जे टीपीएफ नि मुंगतै हेरेसमेंट खाइतंमनि केस फाइल खाइतंमनि केस नोटिस रइतंमनि आबनि अगेंस्ट सं हाई कोर्ट केस फाइल खाइखा नंगा तिनि नि केस संखा हाई कोर्ट सं फाइमानि खांके TPF strike like 2 times for justice for Biswajit Debbarma. Angkai sengaru joto saimano bono brutally murder khaimani ungklogo tak jora state government kono phane action na haria criminal lo. Tini criminal lo enjoy khlai tongu puri tongu kintu khorso virus khaijai. Abno to ikono rajnaitik party ke khorangti sanai kari na Bidhan Sabha khorangti sa na kono legal justice legal fight ni phangi ke challenge khai. Ai phane TPF hati to phane bangi challenge khani hani basai phainai. Legal justice legal fight khainani hunai na motha asainai tini high court sung abni bangai phaimani khangke 2 times sung strike khlaika sung khanaka 23rd November 25th November December 2 times sanctum strike ni pemuktai sung ajagawo press rona announce khlaiwini 72 hours ni sakang press conference khaiboi sung strike khlaika sanctum strike पहिला ओम खांके संग 1 day 12 घंटा 12 hours strike लाइका आप्रबो संग प्रेस मीट खाइने खलाइबो जतनो सावैनो लीगली दे पीसफुली जस्टिस फर बिश्वजित सेकेंड टाइम संग हाइनो स्ट्राइक लाइफिका आप्रबो हाइनो संग अल्टीमेटम रखा 48 घंटानि बिसिङो 48 घंटानि बिसिङो जदि क्रिमिनल गनो खरकसाफनो अरेस्ट खाइमाया बा एक्शन नामाया जेता अरनि गोबांमा संग भिडियो फुटेज नुक दं आरो क्रिमिनल गोबांमा बरंनि बुथारमानि जों आफ्राबो कक्सागो बिश्वजित देबबर्मासनि नुखंनो फर्स्ट टू लास्ट जरातै जस्टिस मै जरातै जों सुबानाय ते सबा खाइदै ते एफआईआर खाइफ्रोनि सिमिनो थानाव एफआईआर खाइफ्रोनि सिमि जेफ्रोनि सिमि बोथैखा नेक्स्ट डे जों केबो एफआईआर खाइजे खफ्रोन फेमिलि ननगै टीटीपीएफ थाङै एफआईआर खाइखा ते हाई कोर्ट जरातै बरंनो सुबानाय होनैनो जों सबा खाइदोंमोन एका अ जागाव जों स्राय स्राय खेनुक जाखाजे अल्टीमेटम जों रका 48 hours सिमिसिं जदिनो क्रिमिनल दंनो रंगै अरेस्ट खाइयै एक्शन नायां खांखांखै जों हाहायनो स्ट्राइक खाइफिनाय हुनै किन्तु बर सिनि 48 hours कुनो बरनि काइसे एक्शन नुगिया आबनो तिगिसं 72 hours नि सकांनो पब्लिश खाइगै न्यूज नि बिसिंतै बेबाक सिरगैनो ऑल टिप्रा स्ट्राइक सेंटुमा स्ट्राइक पार्ट 2 खाइजाखास आफ्रो तमा खाइखा जेफ्रो सेंटुमा स्ट्राइक 25 औनाय ठीक 23rd December औनाय 22nd नि हरो सिनि टीपीएफ नि लीडर्स रनो एवरी डिविजन नि लीडर्स रनो बरक थांगै रिंगैखा PSO फाइग्रा दिन नबाय कक दङ कक सिया सालायबानो नोंनि स्ट्राइक दङ तै होनो गाहाम क्रंक्लां थाङै पुलिस नि स्टाफ थाङै रिंगैनो हारो तेने अर रिंगैनो हार जानानि लगे तंगसिनि दारगो बीर बको उदयपुरनि ते यां तंगसिनि पार्थ साब्रुमनि ते अमा हाइके एवरी डिविजन नि खवाइरकनि इनका बा हाइके बरक थाङै रिंगैनो हारखा पुलिस निजेनो नव डाइरेक्ट थाङो बरक साका पुलिस स्टेशनाव फाइदे किसा कक सालायनाय नोंनि स्ट्राइक दङ तै इनका बरक फेथफुल थांखा पुलिस न तसं साइमानो जतनो पुलिस संखाता शान्ति रक्षक बाहिनी इनका बरक काहाम क्रंख्लाइ सिंनि मुभमेन्ट न सुबाना बागै कक सालायनानि ओंखाना होनै थांखा थाङैबा तांखा बरक न साइन दरि होनै साइन दरखा केस नामखा वारेन्ट नामखा हाइके कोर्ट पाठखा हाइख्लाइगै 14 दिन बरक न कोर्ट तंगरखा इनका अब हाइख्लाइगै तामनि बागै तंगरखा खांखाय बरक सागो निरक नेशनल हाइवे ब्लक खाइमानि फर्स्ट सेंटुमा स्ट्राइक ब्लक खाइमानि बागै जों नरमारमखा इनका फर्स्ट टाइम से जे जागा 25 November से नों केस खाइखांखांखा आरो 26 नों नोटिस रना नांगो एकेबा नों वारेन्ट अर्डार होना नांगो बाइके तिने तेवैसे December 23rd डिक्लेयर अपरले नों 22nd थाङै फाइ बनो हानि खेसाइतो बखानाव बनि परै केस ना खाबनि परै लकअप सखाबनि परै कन्टिन्यू लकअप तंखा अब बो कंट्री नि ल जों चैलेंज खाइखा अब इलीगल अब फुल गभर्नमेंट सिनि मुभमेन्ट स्टप खाइनानि बागै जे कन्स्पिरेसी सलाइतमने आबनो जों बखरा कंगुइ तंनाया टीपीएफ 70 years तिप्रा हानि तिप्रा सादफार तिनि जरातै पुलिस नि विरुद्ध कैसे फन स्टेट गवर्नमेंट विरुद्ध कैसे फन केस खाइरैया लड़ाई खाइरैया किन्तु टीपीएफ आइनि लग लड़ाई खाइनि हिनि बासानाय स्टेट गवर्नमेंट नोंथों सेंट्रल गवर्नमेंट नोंथों जों तिनि जरातै सुप्रीम कोर्ट 3टा केस लड़ाई खाइदोंगो ता हाई कोर्ट बसं ताव टिप्रा गवर्नमेंट नि जे एक्टिविटीज बरनि जे क्रिमिनल एक्टिविटीज रेसिस्ट एक्टिविटीज कम्युनल एक्टिविटीज आबनो जों अगेंस्ट खाइगै ताव कोर्ट जों चैलेंज खाइगै ओमफ्राय आबनि बागै तिनि हाई कोर्ट ओके जोंखा जे टीपीएफ न जे अमते हाइख्लाइगै
स्ट्राइक खालायगौ भायलेन्स खालायगौ नेशनल हाइवे नो ब्लक खालायो हनै बरक जे हेरेस खालायमानि अथवा बरक जे एरेस्ट खालायतो माने सिनि लिडार्स रंनो आबनो सोंथिनि कोर्टआव चैलेंज खायगा बाहायके जों भायलेन्स खाय सिनि नेशनल हाइवे फांथों नेशनल हाइवे फांथों जों पीसफुल डेमोक्रेसी कंट्री वो मूवमेंट खायनानै स्ट्राइक खायनानै सिनि राइज दे तंकरी जों कोर्टआव तिनि साबित खायका जों आरो जागा नन भायलेन्स मूवमेंट खायगो जतो कसां कसां खायगे बाहायके बरक बो लॉ बाय बो आइन बाय जोंनो हेरेस खायखा बा जोंनो एरेस्ट खायखा ताबो बर हेरेसमेंट खायतो जे नोटिस किसा मसार हरि दङ सोंतेरु नेवनि बागै केस दङ अमथे हायख्लायगै सिक्रि सक्रख्लायगै पाब्लिक कमन पीपल पाब्लिक रनो सिक्रिनाबो हायख्लाय दङ आबनि बागैनो जों तिनि कोर्टआव जों केस फाइल खालायका ते कोर्ट नोटिस रखा अब हायख्लाय खालायमाया सरकारि उकिल नंगै बर साखा जे बर नेशनल हाइवे ब्लक खायमानि बागै बर एरेस्ट खायजो के नेशनल हाइवे वो ब्लक खायगै मूवमेंट खायमाया बो आइना दं बर आर्टिकल 14C अब आईपीसी बर जतनो क्लियर खाय मा परीखा ते कोर्ट आंनि जे साकबाय थांतो कोर्ट बरक डिबेट खायप्र गसिनि उकिल बरनो स्राय स्रायके फुनुखा सिनि उकिल सुप्रीम कोर्टनि मनिस सार सं बरक तेनि अक्युट संगीता बायख्लायगे जों कोर्ट नो याफारो केस नो इंगा बरक स्राय स्रायके साखा जे अब बेबाकनो लीगल बाबेनो पीसफुलिनो अलमोस्ट मूवमेंट खायजागो स्ट्राइक खायजागो और जागो भायलेंस बकरि नो भायलेंस खायमेन तंके प्रोप्रदि बाय केन्द्र बब ग्राउंड नो बरनो अरेस्ट खायका अब हाके अरेस्ट खायमिया ते बर हेरेसमेंट खाय तंगो थां नोटिस रतेरु आबर पूरा स्टप खायदि हनै तिनि कोर्ट ऑर्डर खायका आ कको जों सानानि नांमनि कतामनि बागै 70 इयर्स अब हायख्लायगै सिनि बरग्रा मूवमेंट खायखां खांके एताम खायजाक केस खायजाक नेशनल हाइवे ब्लक खायबो हाय खायबो जे जागाव नागरिक सुरक्षा मंच नि बमुंतै बांगाल सुरक्षा मंच 144 जारी रजावसी 10 दिन रमुई सभा खायतो आरो जागा बर केबनो हेरेसमेंट खाया केबनो रमुई माया तिनि जराति बुथारनानि क्रिमिनल पर्यन्त रमुई माया अथच जों जस्टिस थानाय मूवमेंट खायनाय लीगल जस्टिस थानाय जसि बर उल्टा हेरेसमेंट खायि लकअप दाबो काबनो नुजगो रेसिस्ट त्रिपुरा गभर्नमेंट गौरिसेस त्रिपुरा स्टेट नि अगेंस्ट संतिनि हाई कोर्ट केस फाइल खायखा आबने बगै तिनि हाई कोर्ट बरनो नोटिस रखाते वैसा 5 तारिख नि सकां बरनो बो ग्राउंड नि ग्रम खा एफआईआर जत प्रूफ मा खायनाय साबित मा खायनाय बाहाय किनि बरनो हेरेस खायखा ते पारा वताबो बर नोटिस रहि दंगनि हेरेस खाय दंगनि आबनो फुल स्टप खायदि नै तिनि कोर्ट ऑर्डर खायखा तंग आरानो सानानो मुसुगो टीपीएफ निंगै जों लीगल जस्टिस खायनाय जोंनि सुप्रीम कोर्ट बथांगै एनआरसी नि सीएए नि ते पासपोर्ट अमेंडमेंट एक्ट तिगि जों केस फाइल खाय दंगो हाई कोर्ट बो जोंतिनि इलेक्शन डिले खायगै इलेक्शन बॉयकॉट खायगै एडिशनल स्टप खाय दंगनि बरक रगनि किसान न्यूनतम मिनिमाम जे डेवलपमेंट फन स्टप खायतमन आबने अगेंस्ट बो जों कोर्ट फाइल खायगै कोर्ट साखा अब हायके खायमनि साया कोर्ट स्राय साखा अब हायके खायमनि साया ते हम हायखलायनि रखते जराना बॉक्सिंग माया डाक्टी नि रक डाक्टी जे मासे एज सुन एज पॉसिबल बरक डाक्टी इलेक्शन कंडक्ट खायदि हम आर जागाबो जों कप्लाय इंखा ताबो हाहायने जों सिने जोंनो हेरेसमेंट खाय दंमनि सिनि बर कमन पीपल कि समस्या रमजाखि किरि जागो आबने बागै तिप्रासा नो खिथ सिक्रिनानि बागै सबानो मथाकनानि बागै अब हायके जे हेरेसमेंट खाय दंमनि आबो बाय टीपीएफ थाकनाया आबने बागै लीगल जस्टिस नि बागै जेसे थांनो नांगा सुजरासै जों थांनानि बागै रेडी दङ ते थाङैबो दङ जेताम हाई कोर्ट न जों अ सामुनो पाइमानो आबने बागै हाई कोर्ट जों तिनि फायगा आंखा खायबो 5 तारिख नोटिस रजाक जेहेतु स्टेट गभर्नमेंट न आदिनो स्टेट गभर्नमेंट जवाब मार फाइनाय ब बैकग्राउंड न रंखा तिनि जरातै स्टेट गभर्नमेंट तिप्रा हाव तिप्रा सारक न केस नाम सनामै व्हाइट पेपर साइन खा खायरेगो केस रमै फेमनि तिनि जरातै 70 इयर्स कोनो একটা অর্গানাইজেশন কোনো একটা ব্যক্তি সিঙ্গেল কেস খাইমিয়াखौ इवन सिटिजनशिप अमेंडमेंट एक्ट नि अगेंस्ट जे प्रो मूवमेंट खायखा माधव भारिगो सिलाइ कौजाखा टीएसएफ निंगै तिनि जरातै एफआईआर कायसा करि टीएसएफ निंगै एफआईआर खायना दंगनि मथा निंगै जेतु मथा अर्गानाइज खायमनि किन्तु करै तिनि जरातै हाई कोर्ट कायसा केस करै आबनि बागै अबनो जों या कार्या बिश्वजित देव थैमानि नक नु पुंनो बसं सुबागै याफांतो बुसुक जरातै परंनि केस नो बसं बेकिं रय दंगो खाय दंगो ते अ जस्टिस नि बसकांगो दाक्ति फाइनाय बनि सबाबो चलै दंगो केस कंगै दंगो आबनि बागै तिप्राहानि जत तिप्रासा हातै दफना हामजाकनै रंनो जों कबगो साकनि जस्टिस मानानि बागै साकनि राइट्स नि बागै सबाखायनाय बागै केबो ताक्रिदि नांखै नङा न रमखे आंनो न तेवाइसा आ रममानि पाल्टा जवाब रुनानि बागै जों बसाजाक जों सुक गैया ताबो आबनि बागै जोंनो सिक्रि माया अदर्स पार्टी रनो अर्गेनाइजेशन लीडर्स नो सिक्रि मानो टीपीएफ नो सिक्रि माया आबनि बागै बार मासागो तकमानो यंगला सिक्रि तकमानो यंगला ता सिक्रिदि कारण तकमा यंगलानि साथायसि तकमानि साथायसि यंगला गे यंगला सिक्रि माबाय टीपीएफ किरिनाया आबनि बागै जों तिनि हाई कोर्ट फायका हाई कोर्ट तिनि पॉजिटिवली कोर्ट रेस्पोंड का ते 5 तारिख बरक माक रफायनाय जवाब मा रफायनाय डेमोक्रेटिक कंट्री को पीसफुल आनि राइट्स नि बागै आनि फंडामेंटल राइट्स नि बागै एक्सप्लॉइटेशन नि अगेंस्ट आं मूवमेंट खायनानि आनि राइट्स दङ आ राइट्स न आं एन्जॉय खायनानि आनि अधिकार न आं नानै ते कैसा को कर्स राइट्स राइट बुकुं बारा रक्ति प्रसार
बिखा साया डिमांड खाया अधिकार न सेगैसिनो आबनि बगै टीपीएफ डिमांड खायनाया अधिकार न सेबिनानैसि आबनि बगै तिनिसों सिनि अधिकार न सोंतै सामुखायबो आबनो जों सालसा हासिल खायनाय ते अब हायखेना जेसे पण टीपीएफ नि बमंतै इलिगेशन तबथ हेरासमेंट खायथों टीपीएफ न स्टप खायनानै सेस्ता खायथों आबनो जों तेबो कतर खालायगै क्राक खालायगै आबनि फाननानै आबनि बगैनो हा न तिप्रा हाओ हा गनांगै कोना कोनि गनांगै पारा पारा कामि कासागै टीपीएफ न सनामथुं केस जों संसार गनांगैनो बरंनि बमंतै बमं तबनाय बरगनि बर अ हाउस अबा खायथों जों संसार गनांगैनो बरगनि एगेन्स्ट कथमा सिङै ते सबा खायदे आबनि बगै तिनि हाई कोर्ट नि जे रेस्पन्ड बेलायखनो आं वेलकम खायगो ते रेस्पेक्ट रगो ते आं खा खायगो डेमोक्रेटिक कंट्री गो जों हाई कोर्ट ते सुप्रीम कोर्ट नि थानिगो जे पब्लिक दि फेथ दंमनि जे पब्लिक नि अनार दंमनि आबो बो नारगानि समर्थन उनाय होने आं खा खाय आबनि बगैनो हाई कोर्ट बो काहामनो डेमोक्रेटिक सिस्टेम डेमोक्रेटिकली मुभमेंट खायनानि लीगल फाइट लीगल जस्टिस नि बरगनि सम्पूर्ण बरगनि जे ड्यूटी दंमनि बा दायित्व दंमनि बा रेस्पॉन्सिबिलिटी दंमनि बरग बाहायनो खाबाय खुबायनो खायनाय होनै जों बसकांनि साल 5 वो जों हायनो नासिनि दंफियो माने बगै जतनो हामबाय ते सबनि सिबाय आसं ननि रनि तिनि बगै ककसारनाय जे अ हाव 70 इयर्स कायसा केस क्लेमयाखो स्टेट गवर्नमेंट नि पुलिस नि अगेंस्ट कायसा केस क्लेमयाखो बुथार जकमनि अगेंस्ट तिनि हजार हजार थाउजेंड पीपल रेप खायजागो बुथार जागो मर्डर खायजागो ऑर्गेनाइजेशन रमैसो जागो आंदोलन खायके केस खायजागो किन्तु कायसा फनो चैलेंज खायमयाखो टीपीएफ बाय टाउन सकथों स्टेट गवर्नमेंट फांथों अदर ऑर्गेनाइजेशन फांथों टीपीएफ लीगल फाइट लीगल जस्टिस खायनानि बगैनो तिनि सबा खायथों 7 इयर्स रमै खाय थांनाय ते अप्लाई इंनाय ते सिनि अधिकार न जों सानैनाया जों सिनि मानथायनो जों सेगैनो नालाय लीगल फाइट आसंनो हामबाय जतो मैडम मन काहे समाव बिश्वजितनि जे बुथाजामन्त्रि तो गोबां पलिटिकल न बा एनजिओ न जबा खायके खरांते सागा फेब टीपीएफ बते सागा माने अरम दा थाने बेसन नाकि कोबन छुद टीपीएफ नि बर समिदा केस फायजा नाकि कोबन जे खरांते छने बदर बनै मंगबे केस तो खायजा kana ini jara taisin khanayakhो जदि नि केबे केस खायका तनो नग मीडिया रखि सिनाय मीडिया तैसि फायु जतो खबर तो आबने बगै मीडिया तैसिं नुयाखो निरग मीडिया जदि दंखा आंखिबा केबे केस फाइल खायमेन दंखा के त निरग फुनुगदि अंका साइमानाय किन्तु जों तिनि जरा तै नुयाखो विशेष देबर मना तैगै स्ट्राइक खायमानि बा बन खायमानि बा आन्दोलन खायमानि बिसं नुयाखो विशेष देबर मना तै एकटा केस नोटिस बा एकटा केस फाइल खायके कोनो पीएसओ आबो बनुयाखो विशेष देबर मना तैगै कोर्ट हाई कोर्ट केस खायका आबो बनुयाखो सीबीआई तदন্ত खायदि हनै केस खायबो बनुयाखो क्रिमिनल रम दि हनै केस फाइल खायमानि बिसं नुयाखो सिनेमा कल किन्तु जों अबनो नुखा जे विशेष देबरमानि नुखुंतै जेफ्रो बर बुथार जाखा 21 तारिख 22 तारिखनो टीपीएफ नि जत बरक थांगै जों बरक नुखुंगो फुल बरक देवाक सुबागै बरक एफआईआर खलायरखा फटिक्राय थानागो बनि परै सीएम न बरक हाहायनो दाक्ति क्रिमिनल न रम देखनै बरक हाइन तेवाइसा अबनो प्रेसार फिका सीएम न 2 टाइम्स रखा डीजी न बरक तेवाइसा र फाइफिका फाइबै आबो बनियावनि मीडिया तै जों नुखा जतनो नुक तंखा गाताबो बर हाई कोर्टबो केस फाइल खायफैनाय अलरेडी केस फाइल खायजा आबो बसकांनि मानदेगो कासावानि बेलायखेनो चान्स दं बकते साया बरनि नुखुंनि बकते नि रखनादि विशेष देबरमानि जस्टिस मेसक टीपीएफ या फांटु बुसुक जरानो सबा खायनाय आबनि बगै तिप्राहानि जत लुकरंनो सागो हाति दफरि बगै सबा खायथनि निजेनो राइट्स भायोलेशन खायजा तंफोर निजेनि लांमाक बुथार जागै तंफोर कक सारा गया बा सबा खायरा गया अदफा कमरि थांनाय टीपीएफ आसायका अदफा कमरिया टीपीएफ सबा खायनाय कैसा टीपीएफ आसेबेन 2014 कैसा सबा कैसा लीगल फाइल लीगल जस्टिस बांगै फानो टीपीएफ याकारिया जेतु ताबक विशेष देबरमानिनो जों फुल बरंनि लुखुंनो सुबानाय जेसक नांसाक जरातै फिजिकल लिंथों लीगली लिंथों फाइनान्शियल लिंथों जे खायना नांमानि टीपीएफ फुल बरफनि उक्लको बासानाय जस्टिस माया सजरातै कान्टाके समंके बिश्वजित बुथाजामत कोबमा एनजिओ बा पलिटिकल खरां मति साखा थेबा बरनि मुंखे केस खाजेरिया केनर मुंखे केस खाजेगा अजागा मुसकचु कुन फुंनो बल खुजा कक तुमारो तंगै तंगमान हिन्दर रे बानसो आज आगाव स्राय सानथांगो तिनि गोबांमा अर्गानाइजेशन दं बरनि बुमुंतै मुभमेन्ट खलायखा अर्गानाइजेशन खलायखा किन्तु आंनोगो 1 घन्टा फानो केबो स्ट्राइक फानो दाखकमायाखो आनि मकलो नुगियाखो निरग मीडिया सारितरे दं बो अर्गानाइजेशन बो बरनतै सबा खायखा 1 आवर्स फानो नेशनल हाईवे के सब ब्लॉक खायबाखा खरे खायखा बिश्वजितनि जस्टिस फर बिश्वजितनो 1 आवर्स फानो नेशनल हाईवे ओ अंखागै केबो मुभमेन्ट खायखा आंनियावनो सों मीडिया न बा पब्लिक न आं त नुगियाखो नंबर 1 नंबर 2 किसा मासा जतनो किसा खलायखाय खनागो कैंडल लाइट खलायखा गैदरिंग का पेंडेमिक दि लॉ ब्रेक खायगो खलायखा किन्तु बरनो त इकुनो फानो नोटिस रजाक माने नुगिया हाय देबा सिंपल फानो बाक्सा खलाया आंका आरो स्टेट गवर्नमेंट एटामो कन्स्पिरेसी तंगै मानो टीपीएफ जेतो टीपीएफ ओनली सिंगल पार्टी जेता निजेनो राइट्स बागै सबा खायनाय नॉट ओनली टिप्रा
Supreme Court te international court jara tui thangai na kok samanai borok no borok stop khaine ni bangai borok ni tongoi mana conspiracy tei tipra hau bo tipra saro kobang mana sikon makon khlai tongu sabrung brung daily meeting khlai tongu haipa na borok ni bangai to notice krei haipa na singo kong na sanai jeta tini jara tei Biswajit Debormani justice tagi kebo 1 ঘন্টা ফানো movement onkarmaya ko lama laharo jeta khlaika taponai candle march rong khlaika sing nukha tei demonstration rok mane bazar sobaro kisa masa kok sakha kintu movement rong nya khoble bor ni tei abani bangai TPF jeta khayo waisa first time 12 ঘন্টা next time ke 24 ঘন্টা abo all tipra strike khai TPF ni soba krak TPF ni soba apply no no goi state government stop khaile ni lai basin tipra sarong sikre TPF no sikre kanga tei ke bo khaima ya ke bo basa magla ya TPF no jetu sikre nai asang TPF rak nai